गिख्रंथाव बिदुं दुंखावनाय समाव मासे अजगर जिबौ बोखांदों। बाक्सा जिल्लानि सिमला महकुमानि बेन्दोंआव थानाय रुपहि हालामनि हांसरा गामिनि दालां सेरनि फांसे बिफांनिफ्राय मासे गेदेर अजगर जिबौ बोखांनो हादों। गामिनि सासे बैसोगोरा सुबुंनि नुनायाव बे जिबौखौ रैखाथि होनायाव जाफुंसारनो हायो। बोखांनो मोननाय जिबौनि लिरथायखौ 20 निफ्राय 25 केजि आरो बेनि लावथाइया 10 निफ्राय 15 फुट जागोन होनना मिथिनो मोन्दों। भुयापारा हाग्रा बिफाननि रेन्जारनो खौरां हरनानै रेन्जारनि नुजाथिनायाव अजगर जिबौखौ रैखा खालामनो हायो। भुयापारा हाग्रा बिफाना अजगर जिबौखौ लाना थांनानै भुयापारानि हाग्रायाव हगार हरफिनो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोन्दों। नासाबदो हम सासे हम खर' हम आसार थरसन मैं करसु दे थरसन टानसुन मालटु टानसुन मेंबायना आदा एमब्राथाराबो ना बोलिजुबो जाबाथाय बोलिगोन Babon, I'm Muslim.